खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 सेप्तेम्बर 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोनगोन लोगोनि हेफाजाब मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गोबां बिथिङावनो मोजां फिथाइ मोननो हागोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो खामानिफोरखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन आरो हेफाजाब मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन मिथुन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा सोरजोंबा थगायजानानै गोसोखौ जोबोर उसुखुथु आरो गाज्रि मोनगोन सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गुबुननि हेफाजाब लानांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा साननायफोरा देबार नांगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा खहा जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा देहाया अदेबानि मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गोनांथि दङ गुबुननि हेफाजाब लानांगोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोद रमान्टिक जागोन जायखि खामानिखौ मावा मानो हेंथा नुजाथिगोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा खहा जानायनि सम्भावना दङ
देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरबा लोगोआ जेंनायाव खोख्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोबां नाजानांगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव मान मोनगोन। अदेबानि न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हायैनि गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङा। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आया बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोबां खामानिखौ मावफुंनो हानानै बयजोंबो बाख्नाय जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। कुम्भ राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बहानिफ्रायबा गोबां धोन आरजिनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मीन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। गोसोआव गोबां मोजां साननाय फैगोन आरो गोजोननाय फैगोन।
गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायलायनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। दिनै जायखि खामानिखौ मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो बयजोंबो बाख्नायजागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों। मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com। जानबुं नाम्बार 7002254729।